खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनैनि बे मोगामोगि आयदायाव आंजों लोगोआव दङ माल्टी टेलेन्टेड गुबुन गुबुन रावनि गुबुन गुबुन हारि हारिसानि मेथाइ रोजाबनानै गावखौनो सासे जोबोद राफोद रोजाबगिरि महरै गोबां बर' सुबुंजों लोगोसे माखासे जोंनि हारि हारिसानि सुबुंफोरजों अनसायजाबोनाय उदालगुरि जिल्लानि फुकन बर' बिथाङानो जाहैबाय फुकन बर' खुलुमनाय थाबाय नोंथांमोना माखासे बिजोंनि जोहै माखासे बिथांनि मेलौदो देंखोखौ खोनादों नाथाय दिनै फुकन बर' फंबाया आंजों दङ बिनि माखासे माने मिथिसयै खोन्थाफोरखौ दिनै बे मोगामोगिनि गेजेरजों मिन्थिगोन स' गिबियावनो फंबाय नोंथांखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायनाय थाबाय आंनिफ्रायबो नोंथांनि चेनेलसिम आङो गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बै समाव आंखौ लोगो हमफायनो थाखाय आरो बे चेनेलाव आंखौ बरायनायनि थाखाय अके गोजोन्थों थ' गिबियावनो फंबाय नोंथांनि आबुं सिनायथिखौ आं लाग्रोनो सानदों आंनि सिनायथि होनना बुङोब्ला आंहा डिस्ट्रिक्टआव उदालगुरि थाहैबाय आरो आं डिस्ट्रिक्टनि सिङाव आंहा पानेरि होननाय मोनसे जायगा दङ बे पानेरिनिफ्राय आंनि गामिनि मुङा सोमलेगुरि गामि अके बिथांनि आबुं सिनायथिखौ बिथाङा होबाय दानिया जिहेतुके नोंथाङा सासे मेथाइ रोजाबगिरि माल्टी लेंगुवेज स' गिबियावनो जों बर'नि मेथाइनिफ्रायनो स्टार्ट खालामग्रोनो नागिरदों नोंथांनि रोजाबनायनि जा आगान बा खननायनि आगाना सोरखौ नुनानै आरो नोंथाङा बर'नि सोर मेथाइ खनगिरिखौ फल' खालामनानै दासिम बे स्टेजसिम सहैनो हादों आच्छा बेयो एक्चुअली जोबोद गोलाव जायो माने फिननाया थेवब्लाबो आं सर्टै एसे बुंनो सानदों एक्चुअली आं बै समाव सासे आर्टिस्टखौ आं जोबोद फल' खालामोमोन बर'नि सासे आर्टिस्ट बे जाबाय दासिम बिथाङा माने जोंनि जोबोद मोजां सासे मेथाइ खनगिरि जानानै दङ बिथाङा बिग्राय आदा बिथांखौ आं फल' खालामो आरो बेजों लोगोसे जोंनि एकदम जोङो बावनो हाया बिथांमोननि बिहोमाया आरो दिनैसिम दङ बर'नि गेजेराव स' बिथाङा जाबाय कनकलाल स्वरगियारि जेरै बोरसि दैमा बेबायदि मेथाइखौ माने बिथांमोना खननानै जोंनो थाखाय माने गिफ्ट होना गालांदों आरो जेरैबायदि जों बेफोर मेथाइखौ खनोब्ला माने जों माने गोबां बुस्थु सोलोंनो हायो स' बेफोर मेथाइफोरखौ जों माने नायोमोन आरो बेल' नङा बलिउडनि गोबां माने मेथाइफोर जों नायो एटलिस्ट जोङो बै समाव 90s जुगनि बे जुगनि जेरै कुमार सानु अलका याग्निक उदित नारायण सनु निगम आरो गोबां आर्टिस्ट दं बिथांमोननि गोबां मेथाइफोरखौ आं एक्चुअली बे समाव आंहा जेबो गैयामोन रेडिअ आं रेडिअ माने गंसे न'आव बायदोंमोन जोंहा दा बेयावनो आं माने मेथाइखौ नेयै खोनासङोमोन आरो रेडिअ खोनासं बिदिनो माने एसे फल' खालामोमोन आरो माने नोंथाङा फरायसा समनिफ्रायनो माखासे टेलेन्टेड रोजाबगिरि बिथांमोनखौ फल' खालामबोदों स' दिनै बेसिम सफैनो हादों बेनि जोंनि थाखाय जोबोर गोग्गाथाव नोंथाङा सासे बर' सुबुं जानानै दिनै बर' हारिनिल' मेथाइ रोजाबालासे गुबुन हारि हारिसानि मेथाइ रोजाबबोदों बेनि थाखाय नोंथांखौ आं महिलारी वाइड एंगल चेनेलनिफ्राय स्पेसियेलि साबायखर बावो बेबायदि नोंथांनि जा टेलेन्ट जायखौ बर' हारि होननानै सिनायथिनायाव नोंथाङा आगानसेब्लाबो जोंनो बिहोमा होदों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर दानिया आं रोजाबनायनि जा दुनिया जायखौ नोंथांखौ दिनै फुकन बर' होनोब्ला ससियेल मिडिया स्पेसियेलि इउटुब नायगिरि बिथांमोना आलायारन होनोब्ला नोंथांनि आलायारन मेथाइ होनोब्ला दिनै माने मिलियन भिउ जादों होनना बुंनांगोन गोबां रोजा रोजा नायगिरि बिथांमोना नोंथांखौ नायबोदों मदद होबोदों स' बेनिनो आलायारननि सुंद' नोंथांनि रियेल गारांखौ आं खोनासंनो थेंक इउ बे जाबाय बर'नि गिबि सावथुन जायखौ जों माने बुंनांगौ माने खोथायानो गैया बेखौ गासैबो मोनथिखायो आरो आं बेयाव मोननैसो बाथ्रा बुंगोन बे मेथाइनि गेजेरजों बुंबायनो थानांगोन जोङो गासिबो बुंनांगोन जाय माने हिस्ट'रिफोरा जोंहा माने थांनानै थायो आरो उन्दै गथ'फोरनि खुगा जाहाथे हाबनानै थायो बे जाहैबाय जोंनि बर'नि गिबि सावथुन आरो बिनि गेजेरजों बर' सावथुन मुलुगनि जोनोम ज' बेखौ जों सानफ्रोमबो माने गोसोआव लाखिनांगोन बेखायनो आंबो फिन बुंफिनबाय बे जाबाय बर'नि गिबि सावथुन आरो सावथुन मुलुगनि जोंनि बर'नि थाखाय बियो जोनोम गिबि आगान बे मेथाइखौ एसे खनना होनोसै आङो फैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन
फैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा जोबोर गोजोनथाव जोबोर मिलौदो जायखौ नोंथांमोना गोबां स्टेज प्रग्रामाव नुनो मोन्दोंमोन नाथाय बे मोगा-मोगिनि जोहै नोंथांमोना फंबाय फुकननि रियेल साउन्डखौ खोनानो मोन्दों स' बियो जोबोर एभारग्रीन सं बुंनांगोन जोंनि बर' सावथुन मुलुगाव गिबि आगान जुरिजेननाय बे आलायारन मेथाइनि बा आलायारन फिल्मनि जोहैनो स' फंबायखौ रोजा रोजा साबायखर थाबाय बरायबाय आरोबाव फिन खेब दानिया नोंथांनियाव आं मोननैसो सोंलु लानो सानदों दासिमनि नोंथाङा रोजाबजेननायनिफ्राय बा खनजेननायनिफ्राय बेसेबांसो बर' अडिअ केसेटखौ रेकर्डिं खालामखो? आच्छा आंनि रेकर्डिं होनना बुङोब्ला एक्चुअली गोबां अडिअथ' दंखायो एलबामबो दङ आरो माने फिल्मबो दङ बिनि गेजेराव गोबां फिल्माव बबेबा माने आलाप बोनाय बबेबा दुखुनि समाव देंखो बोनाय माबा माबि बेखौ लायोब्ला गोबां जागोन बेफोरखौथ' माने हिसाबाव गैथ'ला माने खायफाखौ एसे बावोमोन माने बावनाबो थायो दा अडिअ आरो एलबाम आरो फिल्म मेथाइ होनना बुङोब्ला दासिम एटलिस्ट 25 आरो 30 नि गेजेराव दङ माने 25 30 नि गेजेराव दङ माने एलबामानो जा अडिअ रेकर्डिंआनो जा जायखिजाया माने मेथाइ खननाया आरो दासिमनि केरियाराव दासिम केरियाराव 25 आरो 30 नि गेजेराव दासिम दङ आरो बेयाव एड जाबावगोन जों बैसागो फैगासिनो दङ बैसागो बोथोरनि बेवहाय बिनि सिगां आङो 7 आरो 8 सो मेथाइ 7 आरो 8 थासो मेथाइ आङो जोनोम होगासिनो दङ बेनि गेजेराव बैसागुबो दङ मडार्न दङ रमान्टिक दङ आरो एसे माने एसे जयफुल माने रंजानाय मेथाइ बे टाइपनिबो दङ माने गुटाय माने इनक्लुड खालामनानै 7 आरो 8 थासो मेथाइ आङो बैसागोनि सिगां माने आं रिलिज होगोन माने गुटाय प्लेनिं जाजोबबाय जास्ट माने जोंहा एसे माने मास्टारिं दङ मास्टारिं मिक्सिं दङ बे जायोब्लानो आङो साननैसोनि गेजेरावनो इउटिउबनि गेजेरजों रिलिज होनाय जासिगोन आरो गोजोननाय थाबाय नोंथाङा मिथिनो हाबाय बिथाङा रिसेन्टलि फैबाय थानाय गोदान बोसोर जोंनि बैसागु बोथोराव बिथाङा गासै 7 निफ्राय 8 गोदान मेथाइखौ रिलिज होनो थांगासिनो दङ बेनि थाखाय बिथांनि जा नाजानाय बा बिथांमोननि गासै टीमनि नाजानाया जाफुंसारथों लोगोसे नोंथांमोनाबो थाबैनो ससियेल मिडियायाव बे मेथाइफोरखौ नुनो मोनगोन स' सासे मेथाइ खनगिरि हिसाबै बयहाबो मोनसे फिउचार प्लानिं थायो थ' नोंथांनि फिउचार प्लानिंआ मा मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों नोंथाङा मासिम सहैनो नागिरदों जायखौ सहैब्ला नोंथाङा नोंथांनि माइलस्टोन जायखौ होनो माइलस्टोन बेखौ एक्चुअली आङो थांखियालाय गोबां दं जिखिनि माने मावबोदों बेथ' माने आंनि आसि बिजौआव साननो हानाय आंनि आसि बिजौआव साननो हानाय प्लेनिं फिउचार प्लेनिं गोबां दङ जिहेतु आं कालचारखौ मावनो होननानै ओंखारबोदों जाहाथे बे कालचारनि गेजेरजों आं गावखौ माबा मोनसे एस्टाब्लिश खालामनो हायो
आंनि मोनसे एम दङ एम हिसाब थांखि दङ बे जाहैबाय आंनि लाइफनि लास्ट मोनसे थांखि लास्ट थांखि आरो बेयाव सहैनो हायोब्ला आं गावखौनो माने मेथाइ खननायनि गेजेरजों गावखौनो माने साक्सेसफुल होननानै आं गावखौनो सानगोन आरो बे माने एमानो जाहैबाय बा थांखियानो जाहैबाय आं माने बलिउडआव एसे एस्टाब्लिश गावखौनो माने जाजानायखौ एसे माने लुगैदों आरो जायनि थाखाय रियेलिटि श' माखासे बलिउडनि रियेलिटि श' जायो बेवहाय नोंथां पारफर्म माने बाहागो लानो सानदों जेरै हमना ला इन्डियान आइडल सारेगामापा बा भइस अफ इन्डिया बा राइजिं स्टार गोबां माने रियेलिटि श' दङ इन्डियायाव बलिउडनि बे 3D माने बेफोर जोनोम मोननाय दा बिनि गेजेरजों मानसिया गावखौ एस्टाब्लिश खालामनो हायो आरो गावनि जितु फिउचार प्लेनखौ जों बिदिनो खालामनो हायो स' गोबां माने दङ साननाय आरो दासिम जेसेबां सोलोंदों बे साफिसियेन्ट नङा सोलोंगासिनो दङ आरो आं लाइफआव बर'नि गेजेराव माबा मोनसे हिस्टरि बा माबा मोनसे गावनिफ्राय जे आं मोनसे कालचाराव खामानि मावबाय थादों बेनि गेजेरजों बर'नि गेजेराव माबा मोनसे होलांनो हायो नामा थ' बेखौ आं नाजानाय दङ आरो नाजागासिनो दङ बेखौ सानसे समाव आं साक्सेसफुल खालामनो आं नाजागोन जायो जाया बे उननि बाथ्रा थिगानो दङ बिथाङा बलिउड लेभेलसिम थांनायनि मोनसे बाथ्रा होदों थ' थारैनो बाख्नायथाव जों बर' हारिनि गेजेराव माखासे बेबायदि माने गोख्रों माने गावनि नाजानाया दङ बेबायदि नोंथांमोना खोनाबोदों बेफोरनि मादावबो फंबाय फुकन बर'आ सासे बिथांनि थांखिया बा बिथांनि जा सिमां बियो थाबैनो जाफुंथों स' बिथाङा नैबे समाव बलिउड लेभेलसिम थांनो थाखाय प्रिपारेसन जागासिनो दङ स' बेनिनो मोनसे हिन्दी मेथाइखौ आं बिथांनि प्रिपारेसन जागासिनो थानाय मेथाइ दोंसेखौ नोंथांनो खोनासंनो नागिरदों लोगोसे आंबो खोनासंनो नागिरदों थेंक इउ एक्चुअली बलिउडनि दासिम दाबो सोलिबाय दं आरो गोदोनिफ्राय मटामटि बियो 2000 हि माने 1-2 बेनिफ्रायनो बिथाङा माने जोबोद माने पपुलार जाबोनाय सासे आर्टिस्ट आरो गोदोनिफ्राय खननाय आर्टिस्ट बे बलिउडआव गोदोनिफ्राय खामानि मावो खिन्थु 2001-2 बिनिफ्राय दिनैसिम बिथाङा गोबां माने मेथाइ खननानै बलिउडआव माने गावखौ माने जागा बानायनो हादों बहुत पपुलार सिंगार बिथाङा जाबाय राहत फाते आली खान बिथांखौ जोबोद माने आं फल' खालामो माने बलिउडनिफ्राय नोंथाङा बेखौ पार्सनेलि फल' खालामो आरो आंनि बहुत माने गोबां आर्टिस्टखौ मोजां मोनो खिन्थु बिथाङा बिराद माने आंनि फेभारेट आरो माने गोसोआव बोहोनो हानाय माबा मोनसे दङ स' बे बिथांनि खननाय दोंसे मेथाइ एसे खोनासंहोनोसै आरो जाने आस पास है खुदा तू न जाने आस पास है खुदा तू न जाने आस पास है खुदा तू न जाने आस पास है खुदा ढूंढ ला जाए जो मंजिलें एक पल को तू नजर झुक जाए सर जहां वही मिलता है रब का रास्ता ढूंढ ला जाए जो मंजिलें एक पल को तू नजर झुक जाए सर जहां वही मिलता है रब का रास्ता तेरे किस्मत तू बदल दे रख हिम्मत बस चल दे मेरे साथी तेरे कदमों के है निशान तू न जाने आस पास है खुदा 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 थैंक यू माइन्ड ब्ल'यिं आं दसे समनि थाखाय बलिउडआव दं होननानै आं निजेखौनो सानना लादों थारैनो जा बिथाङा बे मेथाइखौ रोजाबदों बिनिख्रुइ 100% सेम जादों होननानै आं सानदों थ' फंबायनि बेबायदि टेलेन्टआ जाहाथे थाबैनो बलिउड लेभेलाव गोसारथों लोगोसे आंनि फारसेनिफ्राय बा महिलारि वाइड एंगल चेनेलनिफ्राय नोंथाङा सानसे देरहासारगोनखौ आं मिजिंथिबाय बा जाखाथारगोनखौ आं बुंनो हाबाय जोबोद साबायखर बर'नि गासै रायजो राजा नोंथांमोन जा बिथांमोना बिथांखौ दिनैहालागै लोगो मोनदोंमोन बिथांखौ फल' खालाम बिथांखौ हेल्प खालाम आरो इच एन्ड एभ्रि बर' सुबुङा
जाहाथे बिथांखौ रोजा रोजा मदद होयो स' नैबे समाव फंबाय मार्च दान हाबबाय एप्रिलनिफ्राय जोंहा बैसागो फैगासिनो दङ थ' बैसागो बोथोराव नोंथाङा गोबां जायगायाव बैसागोखौ बरायनाय बैसागोखौ बिदाय होनाय लोगोसे माखासे फांसन पुजा बायदियाव फैबाय थानाय समाव स्टेज प्रग्राम खालामनो रेडि जागासिनो दं होनना आं मिथिबाय स' बे बिथिङाव नोंथाङा मा रावनि मेथाइखौ नैबे समाव प्रिपारेसन खालामगासिनो दं आरो नोंथांखौ फोनांजाबनांगौब्ला नोंथांनि मा जोहै जों फोनांजाबगोन आच्छा जोंनि बैसागोनि थाखाय साखाफारा माने साखाफारा आरो बेयो सिगां बोसोराव जिबायदि खामबोदों एखे जोङो माने फिन देग्लाय बैसागोआवबो जों माने प्रग्राम खालामनो जों फिन रेडि जादों जोंहा बेना एखे बेन थागोन बे जिहेतु नोंथांमोना इउटिउब चेनेल बा बायदिसिना प्रग्रामफोराव नोंथांमोना नुगासिनो दङ लहर मेल'डि बेन्ड औ बे बेन्डआ जोंहा माने दङ आरो बेनो थागोन जोंहा बेना आरो जों मोननैसो बुस्थु बेवहाय आपग्रेड खालामदों देग्लाय जों इन्सट्रुमेन्ट आरो मोननैसो जों गोदान जों लानाय जादों बे जोंहा इन्सट्रुमेन्ट दामगिरि बिथांमोना लादों गोदान बुस्थु लादों मोननैसो बुस्थु लानाय जादों बे मोनसे एड जाबाय बियो आरो सानदों आङो देग्लाय माने बर'नि मोनसे एकदम माने बावनो हायै मोनसे दामग्रा आगजु बे जाहैबाय मा जाबाय बियो ओइ सेरजाखौ एड खालामनो नाजाबाय थादों जथेस्थ' जों दा 60% जोंहा साक्सेसफुल जाबाय दासिम सेरजायाव जों एक्चुअलि जोंहा मोनसे प्रब्लेम फैयो बेहाय सेरजाया जोंहा टिउनिं खालामनो बिराद दिगदार जायो जों मोनसे स्कुलाव लाबायथाय लोगो लोगो आरो फिन टिउनिं खालामफिननो जों एसे मालाबा दिगदार जायो थेवब्लाबो जोङो सेरजाखौ जोङो फक मेथाइनि थाखाय बैसागो मेथाइनि थाखाय बा बर'नि बे खुगा मेथाइ बायदिसिना मेथाइनि थाखाय जोङो बे सेरजाखौ बाहायगोन स' जों 60% जोंहा डेभेलप जाबाय जों 40%खौ जोङो माने एसे प्रेक्टिस माबा माबियाव एसे खालामनानै जों इमप्रुभ खालामनांगोन स' जों सेरजाखौ एड खालामनो नागिरदों गोजोनथाव बर'नि मोनसे माने बावनो हायै मोनसे आगजु नालाय एंगार जायै माने बर' हारि होनोब्ला बर'नि हारिमुआव सेरजाया मोनसे गोबां बिहोमा दं गोदो गोदाय जाय समाव आबै आबौआ क्लासिकेल मिउजिकखौ मिथिया बै समावनो सेरजानि गोसोखौ बोहोनो हादों आरो बे मालाबाबो बर' हारिमुनिफ्राय जानगाराव थानो मोना बेनिखायनो नोंथांमोना बे आरो बेवहाय जों मोनसे माने मोनसे सानबोबाय थादों आरो माने जों मालाबा जों बबे इन्सट्रुमेन्ट बर'नि माने गोमालांनो नागिरदों थ' सेरजा दामगिरि मोनसे समावथ' सेरजाया गोमालाहां जाबायमोन मथा-मथि जेनेबा हमना ला आं गावनि गामिनि खोथा बुंदों आंनि सोमलिगुरि गामियाव दिनैसिम सेरजा दामग्रा गोबां मानसिया माने गोदोआव दामि माने गोबां मानसिफ्रा माने गारलांनो हमदों आरो खिन्थु दा जोङो नुनो मोनदों दा जथेस्थ' सेंग्राफोरा दानि जौगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा लाइमोनफ्रा जथेस्थ' माने इम्परटेन्स होदों सेरजाखौ आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंनि मोनसेल' प्रसेसा बेनो आंनिफ्रायबो मोनसेल' प्रसेस जे सेरजाखौ जोङो जौस्राङाव लायोब्ला स्टेजाव देखायोब्ला जाहाथे सेरजानि गेजेरजों बर'नि माखासे सेरजाया दामगिरि बिथांमोना इनकारेज मोनो आरो बेजोंनो लोगोसे जोंनि सेरजा दामगिरि बिथांमोना थांना थागोन आरो बेखौ आं सानदों आरो दानिया मा स्टेज पारफरमेन्सआव मा हारिसानि मेथाइफोरखौ एड खालामफानो आच्छा जोङो देग्लायल' नङा गोबां बोसोरावबो जों खालामबोबाय थादों बे जाहैबाय बर' बे थाखाबायनोसै आदिबासि नेपालि बेंगलि हिन्दी बा आइथिं राभा आरो देग्लाय मोनसेल' गोजोनथाव रादाब होनना बुंनांसिगोन जों मिसिं माने मेथाइ जों एड खालामनो नागिरदों जाहाथे जों मिसिं मेथाइखौ जों मोजाङै खननो हायो आरो मिसिं रायजोफोरा जोंखौ माने एक्सेप्ट खालामो जिहेतुके नोंथाङा सानजाहा माने प्रग्राम खालामनाय जायो स' बे नोंथांनि थाखाय मोनसे प्लास पइन्ट आरो जा बिथांमोना दिनै नायगासिनो दं जा बिथांमोना गगामुख बिथिंजाय सिमन सापुरि बिथिंजाय गोबां मिसिं सुबुंफोर दङ स' बिनि थाखाय बिथाङा साखाफारा 100% बिथाङा रेडि जाबाय स' बिनि थाखाय गोजोनथाव मानो होनब्ला आं गिबियावनो नोंथांमोनखौ बुंखादों फुकन फंबाया माल्टि टेलेन्टेड माल्टि लेंगुवेजाव रोजाबो स' बिनि माखासे टेलेन्टफोर नोंथांमोना नुलांगासिनो दङ दानिया फंबाय बर'नि एभारग्रिन सं जायखौ रुंसारि कनकलाल स्वर्गियारिया बोरसि दैमा बारनायनि आगैलारसारि मेथाइखौ बै समाव रेडिअ आर्टिस्ट बै समाव अडिअखौ रेकर्डिं खालामदोंमोन बेनि सुंद' देंखोखौ गुनगुनायनि थाखाय जोबोद मोजां सोंथि आदानिसिम आं जोबोद रोजा साबायखर बावदों कनकलाल स्वर्गियारि होनना बुङोब्ला सोर मिथिया बर'नि गेजेराव आरो बिसोरनि गोबां जोंनि बर' हारिमु बिथिङाव गोबां बिहोमा दङ जों बावनो हाया आरो जों बावनोबो नाङा मालाबाबो जों बेफोरखौनो जों रैखाथि खालामनांगोन जों प्रत्येकटा माने स्टेजाव प्रत्येकटा श'आव जोङो बे
बे आदा बनग्लाल स्वर्गियारि बिथांनि बे बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि बे मेथाइखौ जों खनखायो आरो जों जेरावबो खनो बे मेथाइखौ बर'नि एभारग्रिन सं बे एभारग्रिन सं आरो बेखौनो एसे खनना होनोसै थिगानो दं फंबाय थिगानो बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि बेलासि समाव हारसिङै बोजा थाङोनो रथ' आगै आंबो थांफानि दैमा गाथोनाव आगै दैमा गाथोनाव नाव गैयाबोला गिदिंना थांगोन रथ' आगै आंबो थांफानि बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि मिनि खैरो महर नोंनि गोमो गोजा फाइलिया आगर गोनां दख'नाजों सानस'हायै समायना महर मिनि खैरो महर नोंनि गोमो गोजा फाइलिया आगर गोनां दख'नाजों सानस'हायै समायना महर बिरहां बिरहां दावराय बायदि खारहां खारहां मै भेलेंगि बादि नुसै आं नोंखौ रथ' आगै आंबो थांफानि बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि थेंक इउ रोजा रोजा साबायखर फंबाय रुंसारि कनकलाल स्वर्गियारिनि सोलेरा रुंसारि जालांदोंब्लाबो जिउमाया दासान्दि जोबोर गोजोननाय मोन्दों जानो हागौ मानो होनब्ला बेबायदि बर' हारिनि गेजेराव फुकन फंबाय बायदिया दिनै नोंथांनि बे एभारग्रिन संखौ रोजाबफिननानै थारैनो बर' रायजोनि गेजेराव बै समनि रिभुलेसनखौ लाबोफिननो नाजादों स' जोबथिथिंजाय आं मोननैसोल' सोंलु सोंबावनो लादों बेनो जाहैबाय नोंथाङा बावैसो सिगाङाव बुंदोंमोन नोंथांनि बे मेथाइ रोजाबनायाव सासे बर'नि आगोमा रोजाबगिरि बिथाङानो जाहैबाय नोंथांनि फल'वार बिथांनि दोंसे सुंद' मेथाइखौ आं खोनासंनो खावलायनाय थाबाय आं एक्चुअलि उन्दैनिफ्राय खोनासंबोनाय मानगोन आं जोंनि दिनैसिम माने जोबोद मोजां मेथाइ खनो बिथाङानो जाहैबाय आदा बिग्राय ब्रह्म बिथांनि बर' समाजाव बर'नि हारिमु बिथिङाव गोबां बिहोमा दङ आरो दिनैसिम होगासिनो दङ आरो दिनैसिम बिथाङा एभारग्रिन माने सासे आर्टिस्ट जों बिथांमोनखौ मान होयो आरो जों सनमान खालामो सिबियो आरो जाहाथे जों माने बिथांमोन बायदि जाहाथे जों बोर मोननानै जों जाहाथे जौगालांनो हायो बे आदा बिग्रायनिसिम आङो खुलुमनाय जासिहरदों गिबियावनो आरो बे मेथाइखौ आं उन्दैनिफ्राय खनबोदों आरो खनै खनै आं एक्चुअली सोलोंबोदों आरो बिथांमोननिफ्राय बिहोमा लाबोदों बेल' नङा बर'नि गोबां आर्टिस्ट दङ जेरै आब' सुलिखा बा गौतम ब्रह्म आदा आरो लोगोसे मेन'का आब' बा प्रबिन बा महादेब गोबां आर्टिस्ट दङ बर'नि गेजेराव आरो दाथ' गोबां माने जोनोम मोनबाय जोनोम मोनै मोनै दासिम आंथ' उन्दैनिफ्रायबो सोलोङो सोलोंनाया मोनसे खोथा दङ जे सोलोंनाया उन्दैनिफ्रायबो सोलोंनो हायो होननाय स' बेखायनो आङो दिनैसिम जेसेबां जौगाफुनाय आर्टिस्ट दङ बिथांमोनाबो गोबां माने टेलेन्ट ओंखारबाय बर'नि गेजेराव दासिम माने गोबां माने गावनि मेथाइ खननाय हाबाफारिखौ बिथांमोना जौगाहोलांगासिनो दङ दा बे समाव आदा बिग्रायनि दोंसे मेथाइ खननानै आं खोनासंनो माने सानबाय दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनि
Daya angin nonga rose angin nonga siu siu barnai faguni zaulia bahangisa daya angin nonga tanai faguna mandar bibar barini daya rauniba nonga roze biya beterlisa tangai faguna mandar bibar barini daya rauniba nonga roze biya beterlisa daya angin nonga rose angin nonga siu siu barnai faguni zaulia barnisa daya angin nonga. Thank you. गोसोखौ गोजोन होनो हाबाय फंबाय नोंथांनि जाखिनि टेलेन्ट आं दिनै मोगा-मोगिनि गेजेरजों जोबोरैनो गोजोननाय मोनदों जाहाथे नोंथांनि गासै थांखिफ्रा इयुनाव जाफुंसारथों नोंथाङा बलिउडनि लेभेलसिम सहैनो हाथों लोगोसे आं दिनै महिलारि वाइड एंगल चेनेलनि जोहै गोग्गानानै बुङो फुकन बर'नि जा थांखि बलिउड लेभेलसिम बेयो 100% जाफुंसारगोन बेयो आंनिफ्राय कनफिडेन्टलि बुंनाय राव स' जोबथारनायथिं फंबाया जाखिनि स्टेज प्रग्राम खालामबोबाय दं स' नोंथांखौ कन्टेक्ट खालामनांगौब्ला नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ खेबसे महिलारि वाइड एंगल चेनेलनि गेजेरजों बुंफोरनो आं खावलायबाय थेंक इउ गिबियावनो गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो फिन जासिफिनबाय मानो होनना बुङोब्ला बैसागो बोथोरा फैगासिनो दङ आरो बैसागो बोथोरनि फिन आरो माने एडभान्स आरो एडभान्सै गाहाम हामग्लायनाय आङो माने जासिहरबावबाय जोङो सिगां बोसोराव जेबायदि जोङो प्रग्राम खालामबोदों देग्लाय बोसोरावबो जोङो फिन एखे प्रग्राम खालामनो जों ओंखारगासिनो दङ रेडि जागासिनो दङ जोंहा बेना एखे बेन्ड थागोन लहर मेलेडि बेन्ड बे बेन्डआनो थागोन आरो बे बेन्डजोंनो जोङो देग्लायबो 2020 बे फैबाय थानाय बैसागो बोथोराव जोङो फिन बैसागो बोथोरनि बे हाबाफारियावहाय नोंथांमोननि प्रग्रामफोराव जोङो प्रग्राम खालामनो जों रेडि जादों स' जोङो बिदि माने गोबां रावनि मेथाइ लानानै गोबां रावनि माने बे मेथाइफोरखौ कालेक्शन खालामनानै जोङो देग्लायबो ओंखारनाय जादों प्रग्राम खालामनो ज' नोंथांमोना जोंखौ नोंथांमोननि प्रग्रामाव हांख्रायनो थाखाय जोंखौ मोनसे कन्टेक्ट नाम्बारजों नोंथांमोना जोंखौ हांख्रायनो हागोन आरो बे कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 7002500 खनसेबाव आङो कन्टेक्ट नाम्बारखौ बुंबावनोसै जोंनि कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 7002500 बे जोंनि कन्टेक्ट नाम्बार आरो बे कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजों जोंनि बे लहर मेलेडि बेन्ड बे बेन्डखौ नोंथांमोना हांख्रायनो हागोन अके नोंथांमोना थिखानाय बे नाम्बाराव कल खालामनो हागोन फंबायनिसिम बा बिथांमोननि जा बेन्ड बिथांमोनजों सावरायहरनो हागोन बेवहाय बिथांमोना गासै डिटेल्सखौ बे कन्टेक्ट नाम्बारनि जोहै कन्टेक्ट खालामब्ला बुंहरगोन माब्रै टार्म्स कन्डिशनफ्रा रोखायै बुंफोरनो हागोन स' दिनैनि मोगा-मोगियाव गोबां खोथाखौ नोंथांनिफ्राय मिथिबाय जानो हागौ गुबुन चेनेला नोंथांनि बे टेलेन्टखौ फोसावाखै बा फोसावदोंबाबो माखासे इनफरमेशनखौ बै समाव लानोबो हायाबो जानो हागौ बा मोनाखै जानो हागौ नाथाय दिनै थारैनो बे मोगा-मोगि आयदाया आंनि थाखाय 100% साक्सेसफुल होननानै आं सानो आंनिफ्रायबो महिलारि आदानि बे चेनेल बे चेनेलावहाय आङो अन्नानै रायजोफोरखौ फल' खालामनो थाखाय आङो गुरै खावलायदों मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि बा बे महिलारि आदामोन बायदि बे चेनेला जोंनि गोग्लैसोनानै थानाय जे गामि गामि जाय बुस्थुफोरखौ जोङो नुसना बा जाय बुस्थुफोरखौ जोङो रायजोफोरा माने ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोना बा जों लाइभ नुनो मोना बा जों बिसोरनि साननाय हनायफोरखौ जों जाखांफुं होनाय माखासे जिहेतु बिथांमोननि माने टेलेन्ट सिङाव हाबसोनानै थानाय बेफोरखौ माने महिलारि आदा नोंथांमोना जाहाथे चेनेलनि गेजेरजों फोसावनानै होनायनि थाखाय सुबुंनि गेजेराव लाबोनायनि थाखाय
आंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांनिसिम नोंथांनि चेनेलखौ बरायबाय लोगोसे आंखौ बे समाव दान्दिसे बे सोंनाय फिननायजों गेजेरजों आंनि जिबायदि माने रोंगौथि बेखौ सुबुंनि गेजेराव एसेब्लाबो फोसावना होनायनि थाखाय आदानि चेनेलनिसिम आरो लोगोसे आदानिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनाय बावहरनाय थाफिनबाय। अके गोजोन्थों। दानिया बे महिलारि वाइडिं चेनेलनि जोहै फंबाय फुकननो लोगोसे फंबाय फुकननि गासै फेमिलि मेम्बारनो फैबाय थानाय बैसागो बोथोरनि रंजालि बैसागुनि एडभान्स हामलायनायखौ जासिनानै दिनै बे मोगा मोगि आयदाखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों फंबाय। खुलुमबाय।